Talia, talia, talia. Nunane berhasil, slogan hawa kedan hijau kedan nunane. Jai Hawa Kedani. Jai. Kedani. Jai. Jai Hawa Kedani. Jai. Wang sireng kebal selai. सासे बर' लाइमोना सासे मुस्लिम हिन्जावखौ बाहेर देशनिफ्राय लाना फैनानै हाबा खालामदों। नंगौ, हिन्दु आरो मुस्लिम हाबा जालायदों। दा बेखौ गोबां मानसिया शेयार खालामदों मिडियानि गेजेरजों। आंनोबो शेयार खालामहरदों आदा बेनि सायाव मोनसे भिडिअ बानायनानै। फेसबुकाव अलरेडि बानायखाबायमोन, आंथ' जेबो बुङाखै। दा इउटुबाव फुल भिडिअ बानायना होनोसै नोंथांमोननि सेराव। सासे सेंग्राया, बर' सेंग्राया सासे मुस्लिम हिन्जावखौ बोरै हाबा खालामखो, मानि थाखाय खालामखो, हिन्दु सिख्ला नागिरना मोनासैमोन नामा? बेनि सायाव जागोन भिडिअ, नागिरना ला फुल जोबजासिम। आं भिडिअनि हाबानि क्लिपखौ एसे ससे होनो हाखाबाय, नायलांबाय था आं मा बुङो। दा गिबियावनो नोंथांमोना भिडिअखौ फुल जोबजासिम नायब्ला बुजि मोनगोन। जोंनि बर' सेंग्राफोरा जा, जोंनि बर' सिख्लाफोरानो जा, बर' सेंग्राफोराबो मुस्लिमखौ हाबा खालामनो नाङा आरो बर' सिख्लाफोराबो मुस्लिमजों हाबा जानो नाङा। आंनि बुंनाया बेनो। सोरबा गाज्रि मोनोबा मोनगोन, आंखौ कमेन्टआव बुंनो हागोन। आं एसे गोरोन्थि मोनदों। दा आं बे सेंग्राखौथ' बुङा, जायबा मुस्लिम सिख्लाखौ हाबा खालामदों, आं बिनि सायाव भिडिअखौ बानायनाय नङा। आं नोंथांमोननि सेराव बिबुंथि होनाय, मुस्लिम सेंग्रा जों हाबा जाबा मा जायो, बा मुस्लिम हिन्जावखौ हाबा खालामबा मा जायो। बांलादेशआव होखारजानाय जायबा मुस्लिमफोरा जोंनि नै आसामाव माने जोबोद मिलायनो नागिरो। नंगौना नङा लोगोफोर? माने जोंनि बेफोराव थानानैनो बांगालफोरा, मुस्लिमफोरा जोंनि जायगाखौ खाराब खालामो। अब्ला जोंनि बर'फोरखौ, हिन्दुफोरखौ जिनाहारि खालामनाय, बुथारनाया सोर? मुस्लिमफोरानो। नंगौना नङा? दा बेनिखायनो असम सरकारा, आसामनि सरकारा माने मुस्लिमफोरखौ बांलादेशसिम होखारहरनो थाखाय हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा होखारहरनो थाखाय माबा आखायाव लादोंमोन। आरो गोबां मानसिफोरखौ न' सेफायनाय माबानाय होखारदों। दा जोङो बेफोरखौ मोनथिनानै जोंनि बर'फोरा मुस्लिम सिख्लाखौ मानो हाबा खालामनो नाङा जोंनो। आरो जोंनि सेंग्राफोरा मुस्लिम सिख्लाखौ हाबा खालामनो दोननानै बर' सिख्लाफोरा मुस्लिम सेंग्राजों हाबा जानो नाङा। जोबोद गोरोन्थि दङ लोगोफोर। ओरैबायदि पस्तायगोन, ओरैबायदि खस्थ' मोनगोन नोङो उनाव। जोंनि बर' सिख्लाफोरखौ मुस्लिमफोरा हाबा खालामनानै ओरैबायदि आलाय सिलाय खालामो। सोरखौबा सोरखौबा नुयो आङो, गथ' खासे जाखांनायनि उनाव होना हरो मुस्लिम सेंग्राफोरा। अब्ला साननानै नाय, बर' सेंग्राया मोजां ना मुस्लिम सेंग्राया मोजां? जायगाखौ खाराब खालामनाय, जोंनि बर'फोरखौ जिनाहारि खालामनाय, होखारनाय, बुथारनाय सोर खालामदों? मुस्लिमफोरासो खालामदों। नंगौना नङा लोगोफोर? गासैबो नङाबाबो दोङो ना, जोंहा बे एरियायावनो दोङो ओरैबायदि फाग्ला फाग्ला निसा लानाय मानसि दोङो। जोंनि बर'फोरखौबो गोबां बेफोरबायदिनो बुथार खालामदों मुस्लिमफोरा, आरो जिनाहारिबो खालामदों बुंनो थाङोब्ला। दा बेखौनो आं बुंनो सानो, बांनाय खामानिखौ मावनाङा। दा जोंहा, आं फार्स्ट टाइम नुदों सासे सेंग्राया मुस्लिम हिन्जावखौ हाबा खालामनाय। दा बेखौ नुनानै मानसिया बांनो नाङा दै, बेनो लाबदो जोंबो लाबगोन, सेंग्रा मानसियानो लाबदो जोंबो थांगोन होननानै हिन्जावफोरा बिदि साननो नाङा। जोबोद गोरोन्थि जागोन दै। आंथ' नुनायाव जोबोद बाख्नायथावै सानदों बे हाबाखौ। नाथाय गाज्रि मोननो नाङा आं बुंनायनि थाखाय। माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला कमेन्टआव बुंनो हागोन, आं बुंनाया गोरोन्थि जादोंबा। हाबा खालामबाय, नाथाय साननो नाङा जे बिनो हाबा खालामदो जोंबो हाबा खालामगोन मुस्लिम सिख्लाखौ, आरो जोंबो मुस्लिम सेंग्राजों हाबा जागोन। सिख्लाफोरा बेफोरबायदि साननो नाङा दै लोगोफोर। आंनि बिबुंथिया बेनो। भिडिअ बानायनो थिननायलाय आं भिडिअखौ बानायनानै जाबाय। गोबां मानसिया रिकुवेस्ट खालामदों बिनि सायाव भिडिअ बानायना होआ दा होननानै। आं बेनो, आंनो आरो बुङोब्ला आं गोबां गोलाव जागोन भिडिअआ, बेनिखायनो आं बुंजोबा। आरो गाज्रि मोननोबो हागौ ब्रादार मोना सोरबा। बेनिखायनो आं बुंलायलायला। नोंथांमोना साननानै नाय, मुस्लिमफोरखौ जों हाबा खालामबा, जोंनि हिन्दु धोरोमाव बिसोरो थायोब्ला जों मा खहा जागोन नोंथांमोनानो मिथिखायो। दे लोगोफोर, कुवालिटिया एसे खाराब जाबाय, मोनाबाय नालाय। आं मालाबा मोजाङै भिडिअ बानायना होसिगोन दे लोगोफोर। Talia, talia, talia.
बुंनानै रायसे स्ल'गान हो हौवा गोदान हिनजाव गोदान होननानै जय हौवा गोदाननि जय हिनजाव गोदाननि जय जय आफा बोराइ बाथौनि जय भारत माता की Wah, sih, rengko balas lagi.